세조 유니티 리벌 바프티스트 컨벤션이 내려 주투만이 दिनैनि फालिथायखौ दैदेननाय मानगोनां लेङाइ आफादगिरि बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि मानगोनां आफादगिरि एग्जिकिउटिभ सेक्रेटारि आरो नैबे जथुम्मायावहाय गोरलै गोथां बाथ्रा बुंनो थाखाय लिंना लाबोजानाय गाहाय आलासि बिथांमोन लेंहरजानाय गासै आलासि बिथांमोन आरो गुबुन गुबुन मन्दिरनिफ्राय फैनो हानाय गासै इसोरनि बिथांमोन गिबियावनो नोंथांमोन बयनिसिम आंनिफ्राय आरो आंनि न'खरनिफ्राय जोंनि मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ आं बावहरग्रोबाय आं जुदिब्लाबो फोथायनायनि दा अब्लाबो जिहेतु दानि बिटिसिनि डिपुटि हिसाबै आङो दङ बिटिसिनि जानानैबो जोंनि बर' बाप्टिस्ट कन्वेन्शनसिम गाहाम हामलायनायखौ आं बावहरबाय अबयसे गाबोन दिनै बिटिसिनि चिफ मानजाथाव हाग्रामा महिलारि बा फैगोन होननानै फैनो हायोब्ला बिथाङाबो बिटिसिनि जानानै निस्सय ग्रिटिंसखौ होगोन जायखिजाया माने बर' बाप्टिस्ट कन्वेन्शनजों सोमोन्दो जेब्ला 2001 मायथाइनिफ्राय फेमिलि जागोन गासै समावबो बिदिनो मोजां सोमोन्दो लाखिनानै जों खामानि मावदों जोंनि समाज फोथायनाय बिथिङावनो जा समाज फोसाबनायावनो जा गासै बिथिङावबो जोङो एखेलगे खामानि मावबोदों आं आसा खालामगोन बर' बाप्टिस्ट कन्वेन्शना जेरैहाय आत्मिक जिबननि थाखाय समाज जौगानायनि थाखाय जोंनि इयुन जोलैनि थाखाय जौगानायनि थाखाय बेफोर खामानि मावबोदों बे जेब्लायबो आंनिफ्राय मददआ थागोन आं आसा खालामगोन बिसेसभावे जोंनि इयुन जोलैनि थाखाय बर' बाप्टिस्ट कन्वेन्शनजों खावलायनाया थागोन आथिखालनि जाय लाइमोनफोर दं बिथांमोनानो गावनि जोंनि समाजखौ दैदेनग्रा लिडार जागोन बर' बाप्टिस्ट कन्वेन्शनखौ दैदेनग्रा लिडार जागोन आं बुङाखै जे बर' बाप्टिस्ट कन्वेन्शना दानि लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावाखै आं बुंनो नागिराखै खिन्थु जिखिनि मावदों आथिखालाव जिबायदि दं परिस्थिति परिबेश बेखौ नायनानै आं बांसिन जों गुरुत्व होयोबा मोजां मोनगोन दा बावैसो सिगाङाव जायफोर जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा मोजाङै फरायनानै उथ्रिखांबाय बिथांमोनखौ बरायदों बिनि अनगायैबो आरो भारतआ गोबां खामानि मावनो गोनां दङ आथिखालाव जों बयबो मिथिगौ समा ओरैबायदि चेलेन्जिंखा बे परिस्थितियाव जाफैदों मानो जोंनि इयुननि जोलैफ्रा जाहाथे मोगा मोगि जानो हायो जोंनि इयुननि जोलैखौ जों बेबायदिनो प्रिपेयार खालामथारनांगोन नङाबा हले जोंनि मानसिफ्रा माने जायगा मोननाय नङा आथिखालाव जों आं दायो जिहेतु सरकाराव दं दा जों नुनो मोनदों सरकारनिफ्राय गोबां आसनिफोर लायो जेरैहाय दा आसाम सरकारनिफ्राय PM Triple A मोनसे स्किम लादों आरो दा बेनि थाखाय जोंनि जायफोर आनएमप्लयड इयुथफोर दङ बिथांमोननिफ्राय बे स्किमखौ होदों नाथाय बे स्किमखौ मोनोब्ला माखासे बिषय बस्तुआव हयथ' डिप्ल'मा मोननांगोन सार्टिफिकेट कर्स लानाय जानांगोन जों नुनो मोनदों जे एप्लिकेसनखौ जुदि नायोब्ला जोंनि जनसंख्यानि माबायाव जुदि नायोब्ला जोंनि बर'फ्रा बे एप्लिकेसना एसे खम जायो आरो माने बेखौ बुंनो नागिरदों जे जोंनि इयुथफ्रा जायफ्रा मोजां फरायना साख्रि मोनदों बिथांमोननि खोथाया बेलेग जायफ्रा माने आधायावनो फरायनायखौ गारबाय बेबायदि जुदि डिप्ल'माखौ लायोब्ला निस्सय जों सरकारनि होनाय बे सुबिदाफोरखौबो जों लानो हायो बेखौ जों नुनो मोनदों जोंनि मानसिफ्रा स्पेसियेलि बर' मानसिफ्रा बे बिथिङाव बहुद खम आरो दङ खिन्थु जिखिनि जनसंख्या दं थांखिजों मोननो हानायखौ जों नुनो मोनाखै दा जों बिटिसि सरकारनिफ्रायबो जोंनि इयुथफोरनि थाखाय जायफ्रा बेकार दं बिथांमोननि थाखाय बोसोराव जों बुंदों 100 कोटि थाखा खरस खालामगोन दा बिनि थाखायबो जोंबो मोनसे नियम खालामदों जाय आनएमप्लयड इयुथ
बेहा मोनसे डिप्ल'मा लानो हानांगोन सार्टिफिकेट कर्स खालामनाय जानांगोन जाहाथे बेखौनो मावनानै जानो हायो बेबायदि बेबस्थाखौ लानो हानाय जादों नैबे बिथिङावबो जोङो मण्डल हिसाबैबाबो जोंनि सभा हिसाबैबाबो नोजोर होयोब्ला निश्चय मोजां जागोन आथिखालनि जि सम परिस्थिति बेजों जों जायखिजाया जों मोगा मोगि जाथारनांगोन आं बेखौनो खावलायनाय थाबाय बर' बाप्टिस्ट कनभेन्सना बेवहाय आत्मिक जिबननि बिखायाव लानानै बे समाज जौगानाय बे बिथिङाव बेबायदि खामानि मावबाय थादों आं आसा खालामगोन नोंथांमोननि जिथु मावनाय बे निश्चय समाजजों नाजावथाना जागासिनो दं जाबाय थागोन आरो बांसिन बर' बाप्टिस्ट कनभेन्सनखौ जाहाथे गोख्रों खालामनो हायो बेखौनो आं आंनिफ्राय खावलायनाय थाबाय गाहाम हामलायनाय थाबाय जोबनायाव बेबायदि मोजां खाबु होनायनि थाखाय जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि आफादगिरिजों लोगोसे गासै दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि साबायखर बावनानै आंनि प्रेजेन्टेसनखौ फोजोबनाय जाबाय गोजोनथोंसै